फैसा नांगौमोन शपिं खालामनो टाउनाव थांनोमोन आङो बेसेबां नांगौमोन 1000 आयै फैसायानो खरस खालामनो आग्लायनाय एसेल' दंथारो नै 500ल' दंथारो बेखौनो लांदो न' बेल'आ जायो नामा आयै मा थोनांगौ बियो आंनो आं सासे लोगोनो गिफ्टसो लायनो थांनो नागिरदोंमोन गिफ्ट होनांगौमोन आंहा सासे लोगोनो आयै मैयासो शपिं खालामनो थांबाय बार बबाव फैसा मोनबाय थानो बेखौनो लानानै थांदो बेजों मा थोनांगौ देलाय बायो आङो बेजों थोयो सोरबा आंनो फैसा नांगौमोन लोगोनि बार्थडे जानो बेसे फैसा नांबाय थागौ नोंसोरनोलाय बेसे बार्थडे जायो फैसायानो गैलाय लांला सानफ्रामबो बियै बियै लांबाय थायो र' लायनि आङो आयै आंनो लोगोनि हाबा जानो फैसा नांगौमोन आं हरनो हाया बेसे फैसा नांबाय थागौ नोंसोरनोलाय खालि फैसा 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 बिसोरनोबा फैसा हरदों आंनोबा फैसा हरनो हायाखै नांगौ आंनो आयै हनै दंखायो खानानै लां उर्मिला न' दंना गैया जाखो गाख्रै ओंखारबो हा मानसियालाय न' दंना गैया जाखो मा एसेबो ओंखारबोथारा मा जाखो सोर गाबज्रिलाबाय फैखो सोरखौ नांगौ मा जाखो नै सोरखौ नांगौमोन मा जादोंसो होनदों नोङो मा जादोंसो होनदों नोङो नोंनि नोंसाजों मोजाङा आंनि फिसालाखौ बरायनानै लाबावबाय हा आंखौ बुंनोलाय माथो जानो सेंग्रा सिख्ला समावलाय बेबायदि मोजां मोनलायनाया थाखायोना हाबाब नों आंनि फिसालाखौ सेंग्रासो नुबावबाय नोङो हो नै आंहा बिहामजो फसायनायखौनो लाबोनानै दोनफैखाबाय बैसागावनो थारिख दानानै दोनखाबाय आंहा आंनि फिसालानि थाखाय हाब बिदिसो फैथोंल'सै बे बिथिया र' मोजां सामना दोनखा नोंसाजोआ नङाबा खोथाया बोरैबा जागोन दा बिहामजो जोंहा माला हाबा लामारगोन आं बिदि थाबाय थानो हाला ना थाब लांदो ना जागोनलै र' आइया एसे मोजां जाग्रोथों होमबानो लांगोन ना नोंखौ आं बेसे नेबाय थानांगौ दे होमबा आंहाबो बैसो जाबायना सिख्ला बैसोआव बेबायदि एफा बैसो जानानै थाबाय थाजाया नङा होमबा आंखौ देनां बुरैबा सोर लांगोन आं नोंखौ सानसेबाबो लांगोन ना आं गावनि खालामनानै नङा नों एसेबाबो थाब नाजादो ना खोना आं बिदि नेबाय थानो हाला आइयाबो जोंना आंखौ गुबुननोसो हरनो नागिरबाय जेबो जिंगासिनो नाङा आं खालामासिनो नोंखौ जुलि लानोसै आरो मोनसे खोथा खोनादों आङो नोंखौ खिन्थु आं सहायनो हानाय नङा दे जुदि बे खोथाया सैथो मारबा मानसिफ्रा मेगन सानासो बुङोलै जाम्बि बेखौनो नोंहा गोरा आरो गोसोआव
जुदि नंमारगौबा नङालै जामबि नङा लासै लासै बारा जाबाय मोजां मोनज्लायनाया सानफ्रामबो लोगो हमनानै अनजालि जिउनि अनजालि अनजालि जिउनि अनजालि लासै लासै बारायलांबाय गोसो थोज्लायनाया सानफ्रामबो रायज्लायनानै लासै लासै बारा जाबाय मोजां मोनज्लायनाया सानफ्रामबो लोगो हमनानै अनजालु जिउनि अनजालु अनजालु जिउनि आइ आं न'आव थांफिननोसै हो मा जादों मानो थांफिननो नागिरखो सानै साथाम गोसोथोनाय गोनां नङा थानो बाबाय आयो सानै साथाम गोसोथोनाय गोनांबालाय मा जानो आइ आंनो नोंखौ फसायनानै लाबोखाबाय नोंनो आंनि बिहामजो लोखिखा आंहा आइखौ थांफिनखो दं न'आव थौ नों थांफिननो मोना बे फाफि गथ'आ आंनि मान सनमानखौसो सेस खालायजोबसिगोन ओरैखौल'सै बियो साला बबाव थांनो ओंखारदों लोगोजोंसो थांनो नागिरदों आंहा लोगोजों बेरायहैनो मा खोनानो मोनदों आं नोंखौ लाजिया नोङो सासे हिनजाव गोनांखा हौवाखौ गोसोथोनो लाजिया नोङो नङा आयै बिनि गोसोथोनाया आंसो फास आं बेखौ होनो हाया माब्लाबा आं बेखौ जाफुंहोनो हाया आकाशआ आंनि गोसोथोनाय फास आं बेखौ मोजां मोनग्रोदों बबाव थांनो ओंखारदों लोगोजोंसो थांनो नागिरदों आंहा लोगोजों बेरायहैनो मा खोनानो मोनदों आं नोंखौ लाजिया नोङो सासे हिनजाव गोनांखा हौवाखौ गोसोथोनो लाजिया नोङो नङा आयै बिनि गोसोथोनाया आंसो फास आं बेखौ होनो हाया माब्लाबा आं बेखौ जाफुंहोनो हाया आकाशआ आंनि गोसोथोनाय फास आं बेखौ मोजां मोनग्रोदों बियो गेजेराव हाबनानै आंनि खर'खौ गाज्रि खालामबाय आयै आं मिथिया आं सहायनो हानाय नङा आं बेखौ माब्लाबाबो जाहोनो हानाय नङा आयै आकाशनि बिमाया जिबायदि मानसि बियो नोंखौ माब्लाबाबो बिहामजो गनायनानै लानो हानाय नङा बियो आंखौनो माबायदि रायफैदों थांनो मोना गोख्रै न'आव हाबलांफिन बेबायदि मानसिजों आं नोंखौ माब्लाबाबो हाबा होनो हाया हाबलांफिन नोङो थौ आयै आं थांनो होनदों Ah!